अष्टमी दिन दुर्गा पूजानि जों रामचंद्र गातो ताबसुक जरा 42टा दुर्गा मंडप थांका मिया 28टा हाय दुर्गा मंडप तेबो तंगो जों थानो नाय तंगो बिलाय माने तंथक गोसां गोसांखाय अरो मताय न खुलुमलाय तंलाय जावो दियायलाय तंलाय जावो आं जतन न गोस्रां नुगै मेलारगो जतन रिकता रखुमलाय बेरायलाय मानुमान बागै बिलाय बिलाय किनो हामबाय मारो तामनि इंगाकाय ईश्वर जतन न हामजागो जतननि बागै न ब अरो का हामकुइ फाइतुन इंगाकाय मा दुर्गा बो ताकलाय बिलाय किनो जरानो बिलाय का हामखायका वातिरो वारिलिया एका चिनि बररक बो बेरायलायनानै बिलाय खाय खातुं लायखा एकाकाय बियालो तंफानो जों बिसावो वाइसा मा दुर्गा फाइमानि समयो जतना खातुं लायै जों नग नुखंगो केबो पुनतान लायो मानसा खलायै केबो रिकताल पाइलायो रिकताल सुमलाय बेरायलायो तंथकलायो एकाय अ तंथकमानि जरावो जाहाते केबो बाइक रकालायै केबो जाहाते एक्सिडेंट रंमिरते जोंङो मने खेल माननारिनाय केबो ड्राग्स रक्ता चाथुन अबो जों खेल माननारिनाय एंकाय जाहाते कसान कसान खायै जत्तो आमसायो न आनि रामचंद्र गाट आमसायो जाहाते कसान कसान का मुताय पाइथन मनायनाय आं 4 दिन न रामचंद्र गाट तंनाय এবং লুকুরক বাই মালাयै जों बोखानि कंग्रेस खालायनाय এবং जत बेना मालायनाय अमन